गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। जोंनि जा खाथियाव चेनेल फैनाय बिथांमोननिसिमबो बयनिसिमबो लोगोसे साबायखर बावहरबाय। जों दिनै बुंनो सानबाय, जों दिनै गोग्गानायजों बाख्नायनो सानबाय, जों बेफोरखौ खेंफोरथि होनो सानबाय जे जोंनि सनितपुर जिल्लायाव दिनै खिलिसाबारि गोजौ फरायसालिखौ आपग्रेड खालामनानै जौसिन गेजेरारि जोंहा फरायसालि बेयाव गायसनबाय। जों बेयाव 11-12 गायसननायनि उनाव देग्लाय जोंनि जा 12 थाखोनि जा फरायसा फरायसुलि दंमोन बिथांमोना जों फाइनाल एग्जामखौ लिरबाय। लिरनायनि उनाव जों गथ' गथायफोरनिफ्राय जाबायदि आसा फालिदोंमोन, जाबायदि जों मिजिं खालामदोंमोन, बेबायदिनो जोंनि गथ' गथायफ्रा एबा फरायसुलिफ्रा फिथाइ होनो हाबाय। जों बेयाव गोग्गानाय मोनदों। जों बेखौबो गोग्गानाय मोनदों जे जोंनि गथ'फोरा जों मेट्रिक पास जानायनि उनाव गुबुन बिजोंजों फरायनो गोनां जायो, जेरै इंलिश एसामिस फरायनो गोनां जायो। नाथाय खाबु मोननाय लेखा जोंनि सिलिखाबारि गोजौ फरायसालि बा जौसिन गेजेरारि फरायसालियाव जोंहा जाफोर फरायसुला फरायसुलि दं बिथांमोना बर' बिजोंजोंनो बर' हांखोजोंनो लिरनानै दिनै बे जोंनि हायार सेकेन्डारि लेभेलनि जा फाइनाल एग्जाम बेयावहा 90% जों बेखौ माने मख'नो हायो। ओंखायनो जों जोंनि गथ' गथायजों लोगोसे जोंनि गासै गारजेन आरो जोंनि गासै बे ओनसोलनि जोंनि बिगोमाफोर दं, बयनिसिमबो जों बेखौनो खावलायहरनो सानो जे नोंथांमोना जेबो माने जिंगासिनो नाङा। बर' बिजोंजोंबो फरायनानै दिनै गथ' गथायफोरा दावगालांनो हादों, फैबाय थानाय दिनफ्रावबो दावगालांनो हागोन। आरो जोंनि फैबाय थानाय जाफोर फरायसा फरायसुलि दं बिथांमोनखौबो बे चेनेलनि दारै खावलायहरनाय जादों जे फैबाय थानाय दिनफोराव नोंथांमोना बे फरायसालियाव फैनानै नोंथांमोना बेयावहा मुं थिसनफैनायखौ जों खावलायहरदों। बेयावबो मोजां सोलोंथाइ होनायनि जोंहा खाबु जाबाय आरो फैबाय थानाय दिनफोरावहा जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा मोजां फिथाइ होनायजों लोगोसे बिथांमोननि बयनिसिमबो माने हाजासे जों बरायबाय। लोगोसे रायजो राजाखौबो बे मेसेजखौ बा बे माने रादाबखौ बयनोबो आं दिनै फोसावना होबाय। गोजोन्थों।